हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों, अब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। लोगोफोर, फैदो बिदिब्ला दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेल जादों ट्रेक्टर ड्राइभार। लोगोफोर, नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ दासिमबो नायाखै, अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै ला। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायग्रो, होनब्लासो नोंथांमोना मोनथिगोन दि दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों नगेन आरो अनसुमै। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ नायाखै, अब्ला नायनानै लादो। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होबाय। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों नयन बरगयारी आरो ददेरे बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों नगेन ब्रह्म। लोगोफोर, सुरुग्राफियानो जादों सोमदोन बर'। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि NBD फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो। नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै गालांदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदिनो गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट नोंथांमोना बयनिख्रुइ सिगांसिन नायनो थाखाय। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअआ बेखिनियानोसै। नेक्स्ट आपडेट